मोजां फरायदे, स्कुटि मोननायनि, स्कुटि सालायनांगोन नोंनि नामाव। आइ खालथा फरायलाङो सानफ्रोमबो सानफ्रोमबो मोनायाव फरायनो जबानो माबा बिमा खर' बायदि स्कुटि। नैबे आगैनि भिडिअआ गोबां शेयार जादों, भाइराल जादों आरो आंहा बेनि सायाव मोननैसो जोबनायाव बुंनो गोनां दङ। बे सैथो जा नंखाय जा, मानो होनोब्ला मोनसे दुखु गोनां। बेनि सिगां फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै मोननैसो खौरां आपडेट्स नोंथांमोननि गेजेराव होनो सानदों। एबारनिफ्राय जायफ्रा एसबिआइ एकाउन्ट हल्डार बा एटिएम कार्ड गोनां, नोंथांमोना जुदि फैसा गैयाब्ला, नोंनियाव जिर' एकाउन्टब्ला बा नोंनि एटिएमाव बा बेंकआव जिर' बेलेन्स दंब्लाबो 10,000सिम नोंथाङा एबार फैसाखौ इनस्टेन्ट बरननो हागोन। नाथाय बे बरननायनि गेजेरजों नोंथाङा उनावहाय सुदबो होनांगोन। बेखौ दा गोदानै फोसावदों खौरां। नोंथांमोना थाबैनो बर' खौरांफोरावबो मोननो हागौ। लोगोसे मोनसे खौरांबाव, जोंहा अरुणाचलनिफ्राय जोंनि आसामाव फैनानै जायफ्रा बेफार फालांगि खालामनो सि बायदिसिना बायनानै लाङो, बिथांमोननिफ्राय मैया थांनाय समावहाय रां लुट खालामनाय जाथाय जादों। आरो बे लुट खालामनायाव बेसेबां रां लांजाखो, बे आइजोनिफ्रायनो जों खोनासंनानै लानो। फिर यही सोच के हम तो हमेशा आना जाना करते हैं, क्योंकि हम तो बिजनेस करने लाते हैं, कपड़ा सपड़ा लेने के लिए आए हैं। वो लोग खड़ा होकर दाव निकाला है, हम लोग को दाव से एम करके बैठा है काटने के लिए, दाव से एम कर। अरे, हम लोग को तो पैसा तो कुछ नहीं, आना जाते आते जाते रहेगा, लेकिन जान सबसे बड़ा है ना हम लोग का। कितने में लिया? वही सोच के हम लोग पैसा को पूरा दे दिया, तो 96,000 आसपास है। हाँ, 96,000 आसपास है, इनका इन मेरा तीनों का मिला के। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङावहाय। मानगोनां गर्जन मुसाहारि सार, कंग्रेस दोलोनिफ्राय जोंहा आसाम कंग्रेसनिफ्राय क'क्राझार बियाबाव एबार एमपिआव गसंगोन। दा बिथांखौहाय मोगा मोगि लानायावहाय जोंहा बड'लेण्ड बुब्लि रादाबावहाय बिथांनाव गोबां टाफ टाफ गोरा सोंलुफोर सोंनाय जादोंमोन। बेफोरनि सायावहाय मा मा फिननाय होदों सारा, फंनैसो खोनासंनानै लानो हागोन। जे प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 16था डिपार्टमेन्टखौ लां हरदों होनना बुंदों। नाथाय बे समाव जों बिथां आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे 16था डिपार्टमेन्टखौ मनिटरिं खालामनोल'सो होदोंमोन, नाथाय बेखौ दा आरो मनिटरिंनिफ्राय बोखांना लाफिनदों। नङा, बियो एखेबारे नंखाय। बे मोनखानाय डिपार्टमेन्टखौहाय मनिटरिंनि थाखाय जोङो रावनोबो हरनांगौ गैयामोन। बेखौ हिमन्त बिश्व शर्माया बर'फोरनि सुक्तिखौ लाजि फोनांनो लांखाथारदों आरो इलेकसना खाथिसै नालाय, बिराद बुंजानायखाय आरो बेनो मेन इसु जागोनखाय बिथाङा हरफिनदोंसो। आरो बिथाङा जुदि गभर्नमेन्टआव फैफिनोबा स्टेटआवहाय बिथाङा लांफिनबावगोन, एखे 100% रोखा। बेयो हिमन्त बिश्व शर्मानि जाल आरो हिमन्त बिश्व शर्मानि थगायनाय। ओंखायनो प्रमद बिथाङा बावहाय साबधान जानायानो सबसे बेस्ट। दा बेखायनो आं होनदों, बे लांलाय लाबोनाय खालामजानाय बे गथ'फोरनि खेला नङा, उन्दैफोरनि गोदो हाबा जाफ्लानाय बेबायदि नङा। आरो बेखायनो बे जिनिसखौहाय जोङो क्लियार जानायानो साबसिन आरो। बे समाव नोंथांनि बुंनायनिफ्राय आं मोनसे सोंथि खालामबावनो जे नोंथाङा गोजोननाय गैया होनना बुंदों, नाथाय बिटिआरनि एबा गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय आरो माखासे बर' हारिनि माहारियारि आफाद बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला आथिखालाव गोबां गोजोन फैबाय आरो गोजोन फैबाय। थांनाय बोसोराव एबा थांनाय सिगाङाव कंग्रेस आरो बिपिएफ फोरा जथाय सरकारमोन मोनसे समाव। दा बै समाव गोबां दाङा बाजि जाबोबाय। दिनैनि समाव नाथाय बेबायदि गैया। मा बुंगोन दा बेयाव नोंथाङा? दा डेफिनेटलि बे बेलायावहाय प्रमद बर' गभर्नमेन्ट फैनायाव आं गिबियावनो कंग्रेसुलेट खालामदों जे अनेक लेभेलाव बै दाङाबाजि बिपिएफनि आमोलावहाय जोङो गोबां जनगस्थिजों दावहा जाबोनो गोनां जादों। First term, second term, last टार्मावसो हाग्रामा बिथाङा एसे सान्थिपुर्णयै खालामनो मोनदों। दा बे कम्पारेटिभ भेलुआवहाय प्रमद बर'नि दिनैनि आमोलाव बेबायदि दाङाबाजिया गैया आरो गोजोननाय दङ। नाथाय जोंनि गोजोननाया बे दाङाबाजिखौ आं होनाखै, दाङाबाजिखौ बर'फ्रा गोसो जानानै खालामखादों। बे जाहैबाय जोंनि आन्दलनमोन, बे जाहैबाय जोंनि मुभमेन्टमोन। दा बे मुभमेन्टआव दाङाबाजि आन्दलना जाखायो। दा बेखौ गोजोननायखौ होनाखै जे बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बर' हारिया गावनि जुगामि मोनसे थासारि नागिरबोदों, दा नैबे गोजोननायखौसो होनदों। दा बे गोजोननायखौ प्रमद बर'नि बे बिटिआर एकर्डनि उनावबो जोङो मोननो हायाखै। दिनैसिमबो जोंनि थासारिया बै समाव जेरै दंमोन, बिनिख्रुइ बाराद्राय साबसिन नङा। दा आं नै बेबायदि गोजोननायखौसो होनदों। गोजोननाया दावहा नांनाय समाव जों मा गोजोननाय लुबैनो? हालेवनाय समाव जोङो दैज्लाङावहाय मा गोजोननाय लुबैनो? बे खोथाखौ बुंदों। बे समावहा माखासे दैदेनगिरि, राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा बुङो जे कंग्रेस दोलोआ रायजोआवनो जेबो फेक्टर गैया, अब्ला बिटिआर बायदियाव माबायदि फेक्टर जानो नागिरदों? मा बुंगोन दा? अल इन्डिया नोंथाङा नाय, सारा भारतावनो बिजेपिखौ फेक्टर होग्रा, बिजेपिखौ बागदाव होग्रा। माबा नरेन्द्र मदिखौहाय गिग्लुं होग्रायानो रावबो खुनु पलिटिकेल पार्टि गैया कंग्रेसनि अनगायै। आसामावबो बेनो। दाखालि राहुल गान्धीया जेब्ला फैयो, हिमन्त बिश्व शर्माया टाउन गेजेरजों हाबफैबावाखै गिनानैनो, राहुल गान्धीया लांजोबसिगोन नामा जोंखौ होननानै। एखे बेयो नंखायथार जे दिनैनि दिनाव आसामावबो मोनसे अपजिसन पार्टि दङ होनोबा बे कंग्रेसानो आरो। बेजों लोगोसे रायजो खुंनाया मोजां जादों, सान्थि जादों जायाखै, बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा गमामायै मिथिगोन। बेखायनो जायफ्रा मिथिनाय लिडारफ्राबो माब्लाबा कमेन्टफोर नायो, नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट होनो हागोन। मोजां फरायदे स्कुटि मोननायनि। आइ खालथा फरायलाङो सानफ्रोमबो सानफ्रोमबो मोनायाव फरायनो जबानो माबा बिमा खर' बायदि स्कुटि स्कुटि स्कुटिल'। स्कुटि मोननालाय मा जानो? न'आव थागोन स्कुटि आं सालायनो मोनगोन। ए, नों स्कुटि मोननाय फरायनो हाया होमबा? जोंना माबालाय धोनि धोनिफोरनि बायदि मेलेम दं नामा जोंनाव? धोनिफोराल' मेलेम। मालाय धोनिफोरा इंलिस मिडियामाव फरायनानै मेलेमा बुरजा। मालाय। जोंहालाय मा मेलेम दोङो खरसाफोरावलाय? थ' नोंथांमोना नैबे लास्टलि भिडिअखौ नुलांबाय, मोनसे दुखु गोनां बा रागा जोंनाय बा दुखु मोननाय फोरमायनाय नैबे भिडिअआवहाय ओंखारदों कारेक्टारा। दा बेवहाय बिनानावखौ आं गाज्रिबो बुंनो थाङा, मोजांबो बुंनो थाङा, नाथाय आंनि बुंनाया बेसो, बिनानाव बा जायफ्रा जोंजों समान, जोंनिफ्राय एसे उन्दैसिन यांस्टार्स बा इयुथ्सफोर, फरायनाय लिरनायावहाय हानाय हायैया मेडियामजों खोथा गैया। जुदि नोङो मोजां गोसो होनानै, बेसेन होनानै, थाखा फैसानि बेसेन नङा, नोंनि समनि बेसेनखौ होनानै मोजां फरायोब्ला मिडियामजों खोथा फैया। नोंबो हायो मोजां मार्कस लाखिनो, पार्सेन्टेज लाखिनो। बेखायनो जों गोसो होनानै फरायनाया गाहाम। न' डाउट, जों एसेब्लाबो इंलिस मिडियामफ्राव फरायनायफोरखौ, इंराजियाव फरायनायफोरखौ एसे एडभान्स हिसाबै मानिनानै लायो। जायफ्रा प्राइभेटआव, बेफोर माने फोरोंनायनि खेथ्रआवहाय जानो हागौ एडभान्स, नाथाय सोलोंनायनि खेथ्रआव नङा। फोरोंनायनि खेथ्रआव एडभान्सबाबो नों जुदि सोरबा फरायसाया मोजां फरायनो गोसो गैयाब्ला, जुदि नों गोसो होआब्ला, नों मालाबाबो इंराजि फराय बा माबा फराय, नों बावबो साक्सेसखौ मोननो हानाय नङा आरो नांगौ बायदि मार्कस स्कर खालामनो हानाय नङा। गोबांखौ जों नुयो। नाथाय नों इभेन बर' मिडियामानो जा, जिखुनु मिडियामानो जा, आदार देन इंलिस बा इंराजि, जुदि नों गोसो होनानै फरायोब्ला, न'खराव दंनाय गैयियाबो मेटार खालामा। जुदि नों मोजां फरायोब्ला हायो। Yes, you can, why not? हायो। बेबायदि आरो गोसो होनानै फरायनाया मेटार खालामो। आरो लोगोसे बेवहाय न'खराव दंनाय गैयि बेखौ जों बुंनायखौ, सुनायनायखौ नुयो बिमा बिफाजों, दरखार गैया। नों मोजां फरायग्राबा आजिखालि गोबां स्किमफोर दं मोजां मोजां गभमेन्टनिफ्राय, सोरखारनिफ्राय, प्लास जोंनि लिडारफ्राबो नायस'नो मोजां पार्सेन्टेज लानाय गथ'फोरखौ। थ' बेखायनो मोजां फरायोब्ला, खायफा फरायनायाव ओरैबायदि टाइमबो होनो हाया, माने बुरजा टाइम होनो हाया खायफा, आरो टाइम दंबाबो खायफा फरायनो हाया गोबाव। बेखायनो मोनसे आइडियाखौ फल' खालामनांगौ जोङो, read a little but regularly। एसेल' फराय, बाराबो दा फराय, नाथाय सानफ्रामबो फरायबा रेगुलार खालाम। अब्ला निस्सय जोङो माबा मोनसे सोलोंथाइ एचिभ खालामनो थाखाय नों सोनानै लानो हायो ब्रेनावहाय। थ' बेबायदि दा जोंनि गोबां समावहाय जों गथ'फोरखौ नुयो दुसिनाय, आंखौ इंराजि मिडियामाव सोआखै मायाखै जायो, मालाबा दुखु मोनो। नाथाय टु बि अनेस्ट, सैथोआ बेनो, नों मोजां फरायोब्ला जेखि मिडियाम जा, मिडियामा मेटार खालामा नोंनि साक्सेसआव। थ' गोबां जों गथ'फोरखौबो नुयो, किसुमान न'खराव दासिमबो ओरैबायदि दं जोंनियावबो, माने हिनजावसा गथ'फोरखौ इंराजियाव होआ बा बर'आवनो जागथाब फराय बा एसामिसावनो फराय, नाथाय हौवासा गथ'फोरखौ ओरैबायदि आदर लानाय नुयो। जाय न'खरफोरावहाय हौवासा सासेल' बा हिनजावसा सानै साथाम दङ, बिदि नुनो मोनो जोङोथ'। गासैनोबो समान बेसेन होयोब्ला निस्सय बै खेथ्रआवबो जोंनिया जौगागोन। हौवासाफोरखौ टिउसन टु टिउसन क्लास मोजां लांलाय लाबोलाय खालामो, नाथाय हिनजावसाफ्रा मा जालांखो जेबो फात्ता लाया, बिदिबो नुयो जोङो। थ' गासैनोबो समान मोनथायखौ होनांगौ। थ' बे आरोना। थ' खौरांजों लोगोसे आं बेखौनो बुंबाय आगै, गाज्रि दामोन। Love you all.